Kayu muka leh. Berat mojan saja izin bayi mata. Boria leh. Bayi maaf ya, selfie point na. Selfie point. Beja bayi selfie point. Besar bila. Tu mana feel awak ini bau? Beda batin, berapa bayi pas lagi pas. Pas lagi fan nuha dong. Ma. Fan haga nunggu. Pas lagi. Nai beja bayar kena selfie point. Zaya puyo beja gaya hai. Entang mana selfie lana hagan. Sada ega selfie dong bayar kena. Diglai. Sabsin jagan bayar kena jaga. Sabsin saja dengan diglai ini bila ini. Entang mana nai bana jabai boria. Amprai ini. Zere gria boria kalam na hodeng diglai. Amprai ma kalam na. Ma bilai. Bisa kayak ma kalam kan? BM giligra leh. BM giligra अच्छा दे. Ready kalam ga sini dong arkina raja fat. Entang mana puyo ban upuina hagan be bustu kuma kalam na gideng. Mana gobang rokomni giligra फोरबो थागोन arkina raja fat. Nai behai bebaयदि कालारजों होनाय जाबाय ओमफ्राय नैबे माने फिरफिला मा होनो बिदिखौबा अनेक रोखोमनि कालार जों गायनानै दोननाय जादों आरोखि माखासे बुस्थुखौ आं देखायलांबावगोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नैबे सेल्फि पइन्ट नोंथांमोना फैयोबा फटकफोर लाफैनो हागोन ओमफ्राय माखासे बै गाहायाव दङ बै एक्सप'ना एक्सप' बैयो जाहैबाय आरोखि ना नोंथांमोना आं देखायहरनि बै नुहुरखाबायना बे जायगायावहाय माने एक्सप' फैगोन माने जेखौ गोसो बेखौ मोनगोन आरोखि दाथ' गोजां बोथोर माने गस्ला जेकेट नांगौ जुथा नांगौ बायदि रोखोम बुस्थुखौ मोननो हागोन आरोखि होमबा एसे आगोलजों नायलांबावनि जोङो नोंथांमोना आं देखायलांबावनि जेखि बैजों नायलांबावनि जोङो दै बिराद मोजां माबा डेक'रेसन खालामगासिनो दं आरोखि ना फोसाबगासिनो दङ आरो फोसाबबावगोन खोमा बे गेलेग्रा जागोन बहाय बायदि रोखोमनि गेलेग्रा थागोन आरोखि ना बेखौ कालारजों मोजां समायहोनानै दोननाय जाबाय बैग्रि बिफां बिराद मोजां साया आरोखि ना पिकनिक जाफैनो थाखाय बेखायनो बेबो नै दालांलै बेयो दालां आरोखि ना नोंथांमोनाबो फैयोबा बे दालांखौनो मानफैनो मोनगोन आरोखि बेलाय नै दालाङा दालां हेबनानै होखाजोब्बाय ओमफ्राय आं माखासेखौ देखायलांबावगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि बैजोंबो अनेक बायदि रोखोम खालामनानै दोनदों आरोखि ना नायलांगोन देखायलांजोबगोन नोंथांमोना माने बैलाय हनै ब्रिजआ बेनो दि जाब्रां ब्रिज दै रायजोफोर बियो माने बे ब्रिजनि नामखौहाय माने जाब्रां ब्रिज दोननाय जादों बिनि ओरै सेरावनो आरोखि ना ओरै सेराव नैबेलाय नै बेवहायनो नैबेबा मा बुजिला जेखि जाया बेखौ नोंथांमोना फैयोबा नुफैगोन आरोखि ना बेखौ मा पइन्ट होनो बेहाय दाबो थिग मथन माबा साइन बर्डफोर होथ'नाय जायाखै आरोखि ना नै गायनायाव हले बिराद बरिया फोसाबनानै दोनजोबखाबाय नै बहाय दै नै बहायबो देग्लाय माबा माबिफोर लाबोगोन खोमा नाव बायदिसिना थांनाय बोसोरफ्राव होदोंमोन ना ओमफ्राय न'फ्रा नै न' जाहैबाय बियो जिरायग्रा पिकनिक जानो फैनायाव जिरायग्रा आरोखि नै बरिया खालामनानै दोनबायलै बिराद थान्दा जागोन जायगाया एसे नैबेलाय नै मावगासिनो दंबायो बाखि दंबायो नै 13 थारिखआव अपेनिं जागोन बायदि दा जायोना जाया 13 थारिखआव मिथिगोन रायजोफोर बा मा सिस्टेमलै बिलाय मा डिजाइन जाखो बिलाय बानायनायालाय मा जागोन सोंनांगोनलै नङा होनबा रायजोफोर नोंथांमोना आं सोंनानै देखायनो मा बुस्थु बियो
देग्लाय गोदान नुबायलां बेबायदि लाबोनायखौ नै दंफांफ्रा हेलो भाई ये क्या है मौत का कुआं मोटका कुआ बोलता है उसको अच्छा इसमें क्या करेगा इसमें ऑल्टो 800 चलेगा चलेगा यामा RS 100 चलेगा अच्छा हाँ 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 इस लड़की भी चलाएगा लड़का भी चलाएगा अच्छा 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 गाड़ी का कंपटीशन होगा गाड़ी का कंपटीशन लड़की लड़का चलेगा ना अच्छा ठीक है ये सीढ़ी रखा है ना सीढ़ी सीढ़ी में क्या करेगा सीढ़ी बनाएगा अभी कल बनाएगा नहीं उधर उधर क्या काम है वो सीढ़ी और उधर से आदमी लोग पब्लिक लोग देखेगा अच्छा इधर खड़ा होके देखना है ना अच्छा इसलिए सीढ़ी बना के रखा है ना अभी सीढ़ी बनाएगा चलने के लिए आच्छा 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 दा बे बुस्थुआ आरोखि ना सिरि होगोन गाखोनानै नायनो थाखाय आरोखि ना नोंथांमोना दे बै सिरिखौ नुदों बे सिरिया मानसि गाखोनानै नायग्रासो आरोखि ना मानसि गाखोनानै नायग्रा जाबाय जानला मोनला हाबहोनाय नङा आरोखि फेरानो एसे आं नोंथांमोनो गोजानैनिफ्राय देखायनि दै नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैलाय नै बानायगासिनो दं